Jangan mau binai kayak hai rolai. Pemain YouTube channel gobaw somni fैलायबाय नि आं मन्दिरखौ लुनो फैबाय जा हनुमान मन्दिराव श्री राम लिरनाय दंखायोनिया फटा बिदि मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नाय जोंनि नाजारा हाबलांनायाव बे मेन रोड बिथिंबो दङ मेन रोड नाय मेथ'खा बिबारा जि मोजां इयावनो ना मोनो आरो डेन्जार नानि जागायफोर गासिबो मागुर ना बारलि ना तिमि नाबो मोनो इयाव ना गिदिर गिदिर नै बेफोरावबो मोनो खांख्राइ बेनिफ्राय खनसे आं खांख्राइ हमदोंमोन खिन्थु खांख्राइया गानलेट जाबाय थानाय मोनबाय आं गारना हरबाय आं जायासै ओमफ्राय जोंनि थानाय कल'निया नाय मन्दिरा जि मोजां बानायना लादों नाय जों थानाय कल'निया गासिबो मालदार गोजाखा नायथिंबो वाव ओमफ्राय खिन्थु दै गोजा आरोना दैनि गेजेराव थानाय जादों जों टुन्टु खारोसो माथो आंखौबो नायदो एसे दायो स्टरनिफ्राय फैबाय आं ओंखाम जानो खुलुम थांनायाव ओंखाम जायासो मर्निं थांबाय नालाय बेखायनो दायो ओंखाम जानो फैबाय ओइनै मादैलानि फाथैया जि मोजां जादों नैयावबोथ' ना मोनो बिन्दास हमै हमै जाबाय था खिन्थु आं हमनो बायो जेबो बायाखै माबो बायाखै एबार देग्लाय थांनाय खनसेयावसो लादोंमोन दायो गैया बेनिफ्राय आंनि गारि दिहुननो थाखाय खिना बल्डार होदोंमोन आं दहाय फुङाव बेनिफ्राय बेखिना अन्थाइ होबाय राखावखाव जाना दङ नायनो ओमफ्राय बोरमायावबो होदो दहाय बोरमाफ्रा हाबनानै एसे हाग्राफोरखौ जानो होदो आरोना हाग्राफोरखौ जाथ'दो बिसोरो थाइजौआ थिगानो दं दाबो बेयावनो आंनि गारि दोननाय जायगा बेबो हाब्रु जायो बाङाय दहायबो खोबाय आं एसे आंनि स्कुटिनि अबस्था नाय गेले गेले जाना दङ हेलमेटनि अबस्था गेले गेले जाना दङ दे आं आथिं सुना फैनि गोजाननिफ्राय फैबाय नालाय बेंकआवबो थांना फैबाय एसे ओमफ्राय नै जोंनि बेक साइडनि ग्राउन्डआ ओंखारबाय मुभि नायनो मोनसे आसामिस मुभि गोबाव दिननिफ्राय सोलिगासिनो दं हलाव दंला थ' बेखौनो नायनो फैनोसै भाइमन्दा नामा ओमफ्राय बोरमाफोरखौ मोसौफोरखौ हाबनानै गांसो जानो होदोंमोन ना दा जों थांसिगोनखाय इसोरखौबो होना लांसै नङाबा मानि प्लान माबा प्लान सब जानो हागोन ओइ सौ फुर थोर है चलो चलो है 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 सौ तू सुम्बुक बायदि बोखागोन दासो सान्दुं वाह वाव वाव दासो रानसिगोन एक्ट्रिसा फैबाय थादों पाय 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 मालाय ससमा गाहम लायदो दायो थांसै मुभि टाइम दायो अफ सिजनावनो बेरायनो लाखानांगौ ओमफ्राय माबायाव सुम्बुक बायदि बोखादों सान्दुं गोसाबाबो दायो एसियाव थाहैनांगोन सान्दुं गोसाखाय हलाव थांनांगौब्रा 2 घन्टा 3 घन्टा मुभि नायनानै एसियाव थाफैनांगौ जोंथ' न'आव एसि गैया नालाय गारियावल'सो एसि ना मा बुङो सफैबाय जोंना लामायावसो दोनलाङो गारिखौ नेयावनो रेडि वाव
इमान गुवार खुलिना लायोना सोरबा मर जाएगा मैं चलो इतना गरम जाना दङ गारिया सान्दुङाव थाबाय नालाय ससमा हमबाय ब्लेक नुदों आंनिखौबो आंना पियर ब्लेक नङा दायो थांनोसै जोङो मुभि हलाव गोबाव सम जाबाय केमान बा मान्थ जांबाय थ' बेखिना मान्थाव जोङो मुभि नायखायाखै हाय रलै आंबो खोनादों बेनि उनाव दिनै थांनोसै आरो हाउसफुल 5 ना मा फैगासिनो दङ 6 तारिखै बेखौबो फार्स्ट डे फार्स्ट शो नायनो हायाबाबो लास्टाव आरो काजलनि मा फैगोन दा गरम बोथोर नालाय ओमफ्राय एसियाव थाहैनांगौ जोंहा दा हलाव एसियाव थानांगौ 2 घन्टासो फैनानैसो दखान खुलिबायसै नामा नाय खेथिनि सम जाबाय नालाय दायो दुब्लिफोरा नैया गासैबो हालेवनानै जि मोजां फोमोनना दोनबाय दायो गायनाय सम फैबाय वा दायो जोङो टंला सहैयाखै आरो नांबावगौ एसे पेकिं खालामबाय ओमफ्राय दायो थांगासिनो सानैबो मुभि नायनो टिकेट दानाखै दाबो सफैबाय जोंहा नायगोन एसे लेट जाबाय सफैबाय दासो पानी बटल स्टार्ट जाबाय जोंहा होनोलाय होआखै जादों बे जादों आयाव जना हाया आयाव जना थांनाय एसे रेडी स्टार्ट जानो एको गैया जों एको जानो हाया 5 घन्टा जोंहा इन्टारभेल जाबाय हाफ टाइम जानोबो एको मोना जोंहा निया इन्डिपेन्डेन्ट दैखौसो लोंना दङ दायो नङाब्ला डेन्जार जागौ 5 घन्टा नायनो फैग्राफ्रा याव जोंना खालि रावबो गैया जों सानैल' जोंबो गैया बाय फिल्मा बिराद हिट फिल्म मन्दा नायनानै ओंखारबाय ओमफ्राय जोंना गारिया पार्किं आयैनोसै बैयाव फिथा जालांसै বাইদেউ চাহ হ'ব নেকি দেৰি হ'ব না একো পিঠা চিঠা একো বনোৱাই নাই না